खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 मे मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि माबा मोनसे खामानियाव गिदिर बिबान मोननो हागौ, मोजां सान जागोन। वृष राशि। गिदिर खामानि मावनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, खामानिफ्रा जाफुंगोन। मिथुन राशि। गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु मोनखांबाय थानो हागौ। कर्कट राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मुं गोसारनो हागौ, बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। सिंह राशि। मानिबा जाहोनाव गावनि लोगोजों बदनाम खालामजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। कन्या राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंनो हागौ, गोजोन खुसिनि सम जागोन, मोजां सान। तुला राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंनो हागौ, रंजा खुसिनो साना बारलांनो हागौ। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिनो हागौ, खामानिफ्रा आद्रा जानानै थानो हागौ। धनु राशि। थांखि लानायफ्रा फैमाल जानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननो हागौ। मकर राशि। गावनि आंगोजों अनलायनायनि बान्दोआव गोरा जानो हागौ, खौसेयै थानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। गामिनि माबा मोनसे खामानि मावनायाव बाहागो मोनफानो हागौ, मोजां सान जागोन। मीन राशि। रांखावरि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ, असान्थियैनो साना बारलांनो हागौ, गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोन्थाव। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।